खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर माबोरै दङ जोंहा एसे हामा जोंहा आइखोमजोआ एसे बेमार जादों आरोना बिखौ एसे डक्टरनाव लानो थांनि तेजपुरावहा एसे हामा आरो जोंहा खबरा नै राजाया थाबायनो मोननायनि रागा जोंगासिनो दङ थाबायानो आरो थाबायनो मोननायनि रागा जोंदो नायलाय जोंहा राजाया माबायदि आबैया बेमार जादों बेमारि बाम जादों लाजियाबो बे राजाया जोंहा हनै आबैया हागवाखै आरो गारि लांनो हाया एसां गोजान सलायनो हायाना आङो गावानो जिराय जिराय बागोन गारि लाबोबा माने जारा जाबोसावहानै मादि बोराबदो एसेबा बोराब खादो आरो मा जागोन दानि फिसाफोरजों आरामल' लुगैयो खालि आरामल' लुगैयो गारियाव फैबा थाबायनो हायालाय होनबा गारि नांगौ आरो नै बामजानो लोगोफोर नै गारियानो गैया बै बास स्टेन्डआवसो थांनो नांसिगोन दा गारियानो गैस्राया खस्थ'थार तेजपुरनि गारि मोननो बिराद खस्थ' मोननो थाङा गारिखौनो राजाया जा जिरायनोबो जागा मोनाखै नै बिबैनि आथिङावनो जिरायना थाबाय बार नागिर बाहेरावसो जोंहा सफैबाय नै क्लिनिकआव सफैबाय आरो दा इयावनो डक्टर खिथिसिगोन आरो थांसिगोन जोंहा नामा फैनोसै बेमारियाफोरा हां मोना आरो दा जादों होननायखाय बेमार जाबावनो आरो एसां गोबाव जिराय नेनांगौ जायो गोबाव नेनांगौ जायो बेमार जायो रे न' लोगोफोर जोंहा नाव थांनोसै डक्टर खिथिबाय आरो मानसिफोरनिया खालामनो होनाय बेफोरखौ खालामजोब्बाय आरो ना दा नाव थांनोसै बेमारिनिफ्राय जाब्रा एसां गोदोर फिथाइ दिहुनबाय बेमारियानो मादिबा मोनखांलायबायनो बादि मोनखो खर' गिदिंलायबायनो एफा जाब्रा थै बख'बाय आरो एकदम जेथिंबो मानसिल' जेथिंबो भिरल' सान्तियानो गैया टाउन होननाय बुस्थुआ दरं कलेजनि बाहेराव हनै फिसा स्टल दङ आबैया एसां दुखु मोनबाय नायाखै आबैया नै आबै दाबाखै नांगौमोन नामा बे मानसिनि सिगाङाव गाबनो लाजियो रे दा आं टाउनाव थांबा गाबसिगोन रे गोदोर मानसि ना लाजियो रे आबैया गाबनो लागै बेनिखाय गाबाखै दा बेहस जासिगौमोन नै बिबैखौ माबा थुनाय नुनानै थै दिहुननाय नुनानै मा जे बुंनो हायो खसासोना मिसासोना नै जोंहा बेमारिया नै मादै जाजोब्बाय नावहा बे मोजांहाय ओंखाम ओंख्रि जाया गरमथार बेसेबां मानि गरम एकदम गोलोमजोबनाय राजाया ओंखाम उखैबायनो जोंहा जाखांबायना सना आरो माइ जाबाव दै गोबाबोदोंना नोङो गारियाव जोंहा सनाया दाबो जाखाङा नै गेले उन्दुलांनोसैसो दां जायै उन्दुनोसो ओंखारजोब्बाय दां मिनिया नै मेगना जाथारला नै उन्दुनोसो ओंखारबाय दां
जोंहा सफैबाय नै जख्ला बान्थायावहा बे खानैया मा खालामदों लोगोफोर जोङो तेजपुरनिफ्राय सफैबाय दायो 4:30 बाजिबाय आरो दायो एसे बारियाव खामानि मावनि आइया आंनि केमेरामेन आइयाबो मावगोन खामानि जों खानैजों मावगोन दा बेमारिबाबो मावहोनोसै आंहा केमेरा खेबनाय काम मावहोगोन आंखौ नै मा लाबोना होदो आंनो आमलखि लाबोना होदो लोगोफोर नै दाखालि आं मैगंनि बेगर लाबोदोंमोन नै जोंहानि बेटाया जि हारलाखा गायनो लागै बेटाया फोना होदो नै जा बेटानि मैगङा खदाय नायनो फैयो खदाय लिङो माइ देरबाय होनना खदाय लिङो जोंखौ खदालानो हाबा नै अ मा जा बोले हो लोगोफोर एसे मुला फोनो थाखाय हा जावदोंमोन आरो एफा गोराखा आरो हाया मानोथो एसां गोरा जानांगौ जाखो बे फाथोखौ दाननानै फोरानबाय जोंहा नारजि खालायबाय एसे थासोमब्लिबो गायदो जोंहा थासोमब्लि गायदो लाइनहै गायना होदो आरो आंहा नै खुमब्राया हांसो बेदरजों जागोन जोंहा नै आंहा गिबायलै आं माबा सिगियोबो दावदै नायनो फैदों आं आइदै दावदै दङ आंहा नै लोगोफोर दावदै दैदो आंनि अगरं फिसा दुइमा आइया बेमार जानायालाय आरो दायो लकेल दाउनि बादै जेबो जानो होआखै नालाय मैगं गोथांफोरखौ जानो होदोआलाय होमबा मैगं गोथांबाबोलाय माथो एफा मोजां मैगं गोथां मोनो दानियालाय दुनिया मुलि होफबजोबनाय मोनो नावनो गायनोसै मुलाफोरा एसे थाबनो जायो नालाय न' बेखौनो थाब गायनोसै आरो जोंहा बेमारिया नै मा हाजेजे मिनिबायसो थादों बेमार जाना माबा खुसिसो नांदो नामा बिहा खाना मिनिदों नाखौ लोगोफोर दिनैनि थाखाय बारिनि खामानिया जोब्बाय सानफ्रोमबो इसे मावगोन आरो सानसेयावनो मावजोबनो हाया एफा जाब्रा खामानि एसे मावगोन मोनायाव दसे जेबो गैया दसे मावनोसै बिदिनो जोंहा मैगं जानोसै जोंहा मैगंथ' गायनोसै नोंथांमोना गायबायना गायाखै गायना लादो टाइम जाबाय गायनो लागै ओंखारबायनो बाजारावहा एडभान्सै दाउ मुलि होफबनाय जायाखै जोंहा होमबाबो दावदै चिकाव खामना लाबोदो दावदै चिकाव खामना लाबोदो नै जा बिखुनजोआ दावदै चिकाव फ्रिजाव दोनना हो लोगोफोर जोंहा मैगं बासिनोसै बिखुनजो बिहामजो मिलिना भिडिअखौ दोनथ'नोसै मोनाबाय बार मोजां फैबाय थादों जनोबो जिरायनोबो मोजां नांदो आं भिडिअखौ दोनथ'नोसै एसेयाव होमबा बाय लोगोफोर